खारनायनि सेम्पु ना मा लायनो होनना थांनो इदि होनना बुंदोंनो आरो मानसिफोरनि सिगाङाव। सेम्पु लायनायावनो खारनांगौबा मा जाबावगोन सिबा बर' हिनजावफ्रा सेम्पु लायनायावनो गावनि न'खरनि मानसिखौ थगायनानै खारनांगौबा बेसेबां आसरित बाथ्रा बियो। फिसा थासेयावबो फिसाखौनो गालांनानै मानो गुबुन हारिजों खारलाबाय थानांगौ जाखो। बर' हिनजावफ्रा दासिमबो आजां गाजां हमनानै दोनजाबाय, बुजाबाय, थेवब्लाबो मानिबावा। बारानिफ्राय बारासो जादों। सासेखौ हमोबा सानै साथाम खारगोन जों होननायनिसो दा खालामगासिनो दङ बर' हिनजावफ्रा। लाजिनो रोंना रोंला जाखो। बर' हौवाफोरखौ गासिबो फानजोब्बाय, बर' समाजखौ फानजोब्बाय। बर'जों खारनानै बांगालजों हाबा जाहैनाय बेसेबां लाजिथावना बाथ्रा बेलाय। सामफ्रामबो खारनाय सोरबा बेंकआव थांनो होनो फैसा बख'नो थांनो बेंकआव ओरैबायदि जादों होनसै खारखुमा लांसै गावनि फिसा उन्दै अन्थाव बाथावखौ गालांनानै बांगाल हौवाजों खारनानै हाबा जाहैनाय। सोरबाया रं नाम्बाराव खारदों। मानो बेफोरबायदि जालागासिनो दङ जोंनि बर' हिनजाव बाजैमोनालाय। फिसाखौ खांनानै आलाय सिलाय दोननानै बिमा गैया बिफाजों बोरै थागोन गथ' गथायफ्रा। 2 बोसोरनि गथ' बा 4 मासनि गथ' बिदिखौनो गारनानै खारनांगौबा मा जाबावगोन लाजिनो रोंला नामा। आजां गाजां हमसेयावबो बांद्रायनिफ्राय बारासो खालामगासिनो दङ। सानफ्रामबो खारनाय दैलि खारो, सानसेबो सुख गैया खालि खारनाय। सेम्पु लायनायावनो खारनाय होनोबा बेसेबां डेन्जार बाथ्रा बियो। दखानाव सेम्पु लायनायावनो खारनांगौ, साइकेल साबि होलांलायनानै खारनांगौबा दस्रा गारिजों थांनानै मा जागोन बियो। गावनि गथ'खौ गालांनानै बर' हिनजावफ्रा दा मोदाय दावदायखौनो खुलुमला। दा बेफोरबायदियावनो बिदिनो जाबाय। सामफ्रामबो रिल्सनो भिडिअ'नो ओंखाम ओंख्रि संनायाव बा दुगैनायाव मोसौ दोस्लायनायनिखौनो लानानै फै, हासिबनिफ्रायनो लानानै ला, हासिब सिबनायनिफ्रायनो खालि रिल्स। इन्सटाग्राम, फेसबुकनो, इउटुबावथ' इउटुब बुंजाखाया। फेसबुकआवनो मा मोनो बिदि हगारनानै मा मोनो फेसबुकआव। आजां गाजां हगारो सामफ्रामबो हासिब सिबनायनिफ्राय लानानैनो गासिबो रिल्स खालामजोबनाय। दा बिदियावनो लोगो मोनलायसै बांगालबाबो जुंगालबाबो। दा बिदियावनो खारगासिनो खारसै। मा जाबावगोन दानि संसारालाय।